हेलौ आसोल मा अबाव दङ न'आव रिजाल्टआथ' दसेनावनो मोनसिगोनलै 10:30सोआवनो ओमफ्राय मा फैदोब्रा नैबेयाव बेलगुदियाव नेगासिनो आङो जमा नायनोसै र' होमबालाय थांगौ दे फै माबार जागोन दे ओइ लोगोफोराबो गासिखौबो लेंना लाबोजोब दे जागोन साला होलांलायनोसै आं लोगोफोरखौ लानानै मा आसोल रिजाल्ट नायाखै नामा नायगासिनोमोनलै 10:30 होनो माथो रिजाल्टआ माथो 10:30 होयनो औ नायनो नागिरगासिनो गैया फैथाराखै आसोल नोंनाथ' मालाय थांनाय बोसोरावबो मेट्रिकआव 97% खा एबारबोथ' दांख्लायखागोनलै नोङो ओंलै लिरनो हागोन इग'ना थिग'नो बेयाव होद फाग्ला थारथिल' लिरनायालाय ओमफ्राय जिअ'ग्राफि ना बाय'ग्राफि होनोमोन खोमा साइन्स माबानो नालाय कलेजनि बारा मोजाङै मिथिलाङा 25ल' लिरदों होद जागोनलै ओमफ्राय आरो मा दंमोनथाय बावलायलांबाय आरो माबा पलिटिकेलावथ' 25ल' बोरै जाथारनो बिदिजों जाला नोंजों गैया हलै टाइमा खैथा जाखो रिजाल्ट फैसिगोन नायनांगोन माथो 3 मिनिटल'सो रिजाल्ट होनखो आसोलनालाय बोरै गैयालै आंनाबो नोंनालाय आसोल होद जेबो मिथियालां खिनो ओंखारां हासुनो ओंखारांसो मोनलायलांबाय आं खिन्थानो थांसैलां होद आंनिखौ रिजाल्टखौ नायना खोथा हरदोलाय दायो आं खिन्थानो थांसै जागोन दे होद र' आंनो रिजाल्टखौ डाइरेक्ट खोथा हरनाङा माबायदिसो खोन्थाहरनांगौ फेल जादोबा 0 मिस कल फार्स्ट डिभिजन थांदोबा 1 मिस कल सेकेन्डआव 2 मिस कल थार्ड डिभिजनबा 3 मिस कल जागोन दे होद थादोलै आं खिन्थानोसै खिनो ओंखारथारबाय दे थां आं दा खोन्थाहरसिगोन होनबा दे हाब आसोलना दहायना खिनो थांनाया कमलना सेकेन्ड डिभिजन बावसो नै फार्स्ट ब्रा नोंनालाय बेसेबां थांदों आसोलना आंनाबो पास नोंनाबो बेसेबां पार्सेन्ट 37 बेसेबां पार्सेन्ट थांदों नालाय नै पासफोरा 36 बा 36 एबार डिग्री ओइ दहाय खिनो थांनाया फन हरनो होदोंमोन बियो ओमफ्राय फन हरगोन ना हरा नांला हराबा जागोनसै बियो फाग्ला नांला थौ लोंहैनोसैल' थौ आंनाथ' रिजाल्टआ मा जामारखोरा फेलसो जाखो ना माखो फन हरनो होदोंमोन आं माथो फनबो हरासै फन हरै मथेथ' फेलसो जाबाय बायदि मोनदों आङो है जेबो नंलालै पास जाबाबो माथो साख्रि थाख्रि मोनखाया फेल जाबा जाबायसै माथो फेल जादोंबा आफाजों दांख्लाय जासिगोन आरो आं